दा मुलि लोंहोबाय नै मुलि लोंगासिनो दङ ओमफ्राय जानोबो हासै आरो ओमफ्राय नैबे बिफा आंबो सोमोन्दोआव आफायाखौनो जायो बिफाखौनो दा मोजाङाव जागासिनो आरो हेल' लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर दाख्लै बावैसो फुटबल गेलेनानै लिभाराव गिदिर जोखोम जानांनाय अपारेशन जानांनाय प्रबित बसुमतारी बाबुनि सायावहाय आङो भिडिअ बानायबोबाय थानायखौ नोंथांमोना निसय नुबोखाबाय दा बे बाबुआ दासिमाव मा कन्डिशनाव दङ आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों आपडेट होनो नागिरदों बयबोथ' नायनो लुबैयो नङा होमबा लोगोफोर दा बेनिखायनो आङो आरायग हस्पिटालाव थांगासिनो दङ दा माबायदि कन्डिशनाव दङ नोंथांमोना नेनानै था निसय नुलांगोन ओमफ्राय बेजों लोगोसे बे बाबुनि मुङाव जायफ्रा डनेट हरबाय डनेसन हरबाय दा बयनिसिमबो आङो गोजोननाय जासिहरनाय थाबाय ओमफ्राय जायफ्रा हरनो हायाखिसै नायबाय भिडिअखौ बिसिनिसिमबो आं गोजोननाय जासिहरनाय थाबाय ओमफ्राय दा आङो बे फैसाखौबो आङो उइथड्र खालामनानै होबोसिगोन ओमफ्राय नोंथांमोना नेनानै थादो दा बे बाबुआ मा कन्डिशनाव दङ आंनि भिडिअनि गेजेरजों आं देखायनोहाय नाजागासिनो दङ दा गारिखौ दोननानै ससे थाबायबाय आङो ओमफ्राय बुहुद साइदुं दुंदों दै अयथासार साइदुं गोसानै दा ससे थाबायगासिनो दं आरो आङो मोननोसैयानो मथा-मथि आगानै आगाथामसोल'सै आरोखि अयथासार साइदुं आरो दा फाइनालि आरायग हस्पिटालाव सफैबाय आङो अब्ला नायलांबाय थादो नोंसोरो गासैखौबो नुलांजोबगोन अब्ला नायदो हस्पिटाला बेनो आरोना नै नायनानै लादो नै ओरैबायदि गिदिर गोजौखा आरो नै दा बेनो आरो आं सिङाव थांगासिनो दङ दायो दा हस्पिटाला साइडजों बेबायदि आरोना नै ओरैबायदि गिदिर गोजौ आरो मथा-मथि 7-8 थालासो दं खोमा ओमफ्राय बिराद मोजां आरो मोजां डक्टरफ्रानो दङ बेयावहाय दा नै मोजाङाव फैबाय मथा-मथि रिलिज जानोसैयानो आरोना मोजाङाव फैगासिनो दङ नै रायज्लायनोबो हाबाय ओमफ्राय ओंखामबो जानो हासै दानिया ओंखामबो एसे जानो हासै खिन्थु बांद्राय जानो मोनथ'आ आरो जेनेबा आस्थे जानो मोनगोन ओमफ्राय नै एसे थाबैनो रिलिज जासिगोन होनदों आरोना ओमफ्राय दा बेफोरो बयबो रायजो राजानि अननायजों बेबायदिनो गोबांथार बे बाबुनि सायावहाय इसोरनिसिम प्रेबो खालामनानै होबाय दा बयनिसिमबो गोजोननाय जासिहरदों दा मोजाङै मोजां फैबाय नै इसोरनि अननायावहाय थाबैनो मोजाङाव फैसिगोन ओमफ्राय नैबे बाबुनिया फिसा चेनेलबो दङ आङो कमिउनिटि टेबावबो होनानै होगोन ओमफ्राय दा एसे उनावहाय आङो बुंनानै होगासिनो दङ आरो ओमफ्राय ओरैनो मालासिमावहाय रिलिज जागोन होनदों आयै जेनेबा मा 6 दिनसोनि उनाव ने औ ओमफ्राय उनावहाय चेकआपआव लाबोफिनो सानबानि उनावहाय माने चेकआपआव लाबोफिननांगौनो आरो नै दा बेबायदि आरो माने इसोरनि अननायाव मोजाङै मोजां हामनानै फैबाय आरो दा गोजोनथाव खौरां आरो नै जिरायनोबो हासै दा बयबो नायनो लुबैयो दा बे हिसाबैनो आङो बे भिडिअखौहाय लानानै हरबावनाय जाबाय गोजोनथाव खौरां आरो दा मुलि लोंहोबाय नै मुलि लोंगासिनो दङ ओमफ्राय जानोबो हासै आरो ओमफ्राय नैबे बिफा आंबो सोमोन्दोआव आफायाखौनो जायो बिफाखौनो दा मोजाङाव जागासिनो आरो दा गोबाङैनो पेसेन्ट दङ ओमफ्राय माखासेफ्राबो ओरैजों दङ नै ओमफ्राय माखासेया एसे बेलेगाव दंहैथ'यो औ चेकआपआव थांदोंनो बेयावबो जोंनि बर' मानसिनिनो दङ आरो मथा-मथि सारियालिनिनो थाइखा सारियालि साइडनि आरो दा बेबायदि दा लोगोफोर नोंथांमोना निस्सय गावनि मेगनजोंनो नुखाबाय ओमफ्राय आङो बेखौनो बुंगोन जाहैबाय जायफोरा बे बाबुनि मुङाव थाइसे थाइनैब्लाबो अनसुंथाइ हरबाय ओमफ्राय बेजों लोगोसे जायफोरा बे बाबुनि मुङाव इसोरनिसिम प्रे खालामनानै होबाय आङो बयनिसिमबो रोजा आंनिफ्राय साबायखर जासिहरनाय थाबाय ओमफ्राय आङो बेखौनो बुंगोन जाहैबाय बेबायदिनो जोङो गावजों गाव अनलायोब्ला हेफाजाब होलायोब्ला बेबायदिनो सोरबा गैयि न'खरब्लाबो दिनै बेबायदि अलखदफ्राव गोग्लैयोब्ला जोङो एसेब्लाबो बेबायदिनो साक्सेसफुलखौ जानो हायो दा बेबायदिनो बाबुआ गोबांथार रायजो राजानि अनसायनाय मोननानै बे बाबुआ मोजाङाव फैगासिनो दङ थाबैनो रिलिज जासिगोन मथा-मथि साननैसोनि गेजेरावनो रिलिज जानो हासिगौ आरोखि
ओमफ्राय रिलिज जाखांनानै बेबायदिनो सानबानि उनावहाय चेकआपआव बिहरफिनदोंनो डक्टरा। ओमफ्राय दा बहुत मोजांनि बाथ्रा, आंबो गोजोननाय मोनबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंबावगोन जाहैबाय, जायफोरा आंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनो एबा जायफोरा अनसायनो गोसो, नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। ओमफ्राय खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दाबायनानै लानो हागोन। ओमफ्राय जाहाथे आङो गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांमोननि सिगांग्रो माने नटिफिकेसन मोनहैयो आरो। आङो बेबायदिनो गोबांथार रायजो राजानि जिखिनि हायो बेखौनो आं हेफाजाब खालामलांनो नाजाबाय थागोन। नोंथांमोनाबो प्लिज आंखौहाय सापर्ट खालामलांनो हागोन। दा आङो बेखौनो रायजो राजानिसिम गुरैहाय खावलायहरनाय थाबाय आरो। ओमफ्राय बे बाबुआ सर्ट मुभिफोरबो बानायलाबायो दे माजे समाय। ओमफ्राय फिसा चेनेल दङ, नोंथांमोना भिजिट खालामहैनो हागोन। ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै हैनो हागोन आरोखि। बिनि चेनेलनि नामानो जादों जाहैबाय PB फिल्म प्रडाक्सन आरोना, PB फिल्म प्रडाक्सन। नोंथांमोना नायहैनो हागोन। ओमफ्राय आङो कमिउनिटि टेबावबो होगासिनो दङ, नोंथांमोना भिजिट खालामहैनो हागोन आरोखि। दा लोगोफोर आङो न'आव थांफिनगासिनो दं आरो। ओरैबायदि मोजां जादों नै दिना बोथोरा, जा समायनाल' जादों। हाग्रामा ब्रिजआवहाय नै क्लिनल' आरो। दा माजे समाय बोथोरा बेफोरबायदि क्लिन जायोब्ला, पुरुस्कार जायोब्ला बेरायनोबो गोसो जायो आरोना। दैयाथ' आरो बारा देराखै नै, फिसाल' आरो दैया। ओमफ्राय बेराफारसेथिं ओरैहाय हाग्रामा ब्रिजनि कन्डिसनाबो बारा थिग नंला आरोना। गेजेर गद' एसे हाखर हाला जालाबायबाय, बाइकफ्रा स्पिड सालायलाबायजाला आरो एसे मोजां नायनानै सालायाबा। दा बेबायदि दै नायदो नै दैया। गाहायावथ' गोबाङानो पार्टि जागासिनो दङ नै। ओमफ्राय बेराफारसेथिं दिनैहाय ईदबो ना, ओरैहाय मुस्लिमफोरनि ईद आरोना। गोबाङानो इन्जय खालामफैदों नै गाहायाव। दा बेबायदि आरो नै।